हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोदान आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनि सोमोन्दै जुदि नोंथांमोना आसाम पुलिसाव इन्टारेस्टेड दङब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांजोबदो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे गोदान आपडेट फैदों आरो लोगोसे गोबाङानो नेगासिनो दंमोन ABUB कनस्टेबलनि सोमोन्दै दायो आं बिनि मोनसे जिखुनु जाया आसाम पुलिसनि रिलेटेड आपडेट लाना फैदों नोंथांमोना बिनिनो भिडिअखौ नायलांजोबदो दा बे आपडेटआ सोरनि थाखाय फैदों गुड निउसआ आं नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ जेब्ला जों फैगोन आसाम पुलिसनि वेबसाइटआव बेनो जाहैबाय police.assam.gov.in बे जाबाय आसाम पुलिसनि मेन वेबसाइट नोंथांमोना बेवहाय थाङोब्ला माखासे रिजाल्ट मोनगोन दा बे रिजाल्टआ सोरनि थाखाय फैदों आं नोंथांमोननो होगासिनो दं डिटेल्सखौ बेनिखायनो बे लेटेस्टआव नायदो नोंथांमोना लेटेस्टआव बेवहाय नुनो मोनदों 14 एप्रिलाव फैदोंमोन लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय आरो बे रिजाल्ट सिटआ सोरनि थाखाय फैदों आं बेवहाय भिउ खालामनोसै दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड जों खालामनानै नायनो हागोन दा बेवहाय जोङो नुबाय लोगोफोर बेवहाय दङ रिजाल्ट सिट बा मार्क्स लोगोफोर बेनो जाहैबाय जायफोरा डिपार्टमेन्टेल एग्जाम होदोंमोन ASI निफ्राय एसिआव थांनो थाखाय बिथांमोननि रिचेक रिजाल्टआ माने ओंखारबाय बा डिक्लेयार खालामबाय जायफोरा रिचेक खालामदोंमोन माबा मोनसे जाहोननि थाखाय रिचेक खालामदोंमोन बिथांमोननि रिजाल्टआ ओंखारबाय बेवहाय नैबे नोंथांमोना क्लिक खालामनानै नायदो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै दा बेहाय ओंखारबाय जे नोंथाङा मानि थाखाय फेल जादोंमोन बा मानि थाखाय पास जादोंमोन बेवहायनो गासिबो ओंखारजोब्बाय डिटेल्सआ टटेल स्कराबो ओंखारबाय आरो लोगोसे बबेनि केन्डिडेट दङमोन ASI आ नोंथांमोननि रिजाल्टआ गासिबो ओंखारबाय बेनिफ्राय जायफोरा SI आव थांदों नोंथांमोननि रिजाल्टआबो ओंखारबाय आरो जुदि नोंथांमोना रिचेकखौ मानि थाखाय खालामदों बेनि रिजाल्टआबो ओंखारबाय आरो जाहोना दं लोगोफोर बिथिं रिमार्क्सआव नायनो हागोन जे मानि थाखाय फेल जादोंमोन नोंथांमोना बेनिनो रिजाल्टआ ओंखारजोब्बाय लोगोफोर जायफोरा रिचेक खालामदोंमोन नोंथांमोना नायदो जायफोरा डिपार्टमेन्टेल मावखानाय दङ ASI आव नोंथांमोननि थाखाय फाइनाल रिजाल्टआ ओंखारबाय आरो लोगोसे आं बेहायनो बुंखागोन लोगोफोर ASI नि बेमोन एग्जाम डिपार्टमेन्टेलमोन नाथाय फ्रेश केन्डिडेटनि थाखाय नङा आरो जुदि नोंथांमोना फ्रेश केन्डिडेटनि माबा मोनसे लेटेस्ट निउस नायनोब्ला नोंथांमोना SLPRB नि आपडेटआव नोंथांमोना थांनांगोन बेहाय दा बेवहाय नोंथांमोनासो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन जे आसाम पुलिसनि लेटेस्ट एबा फ्रेश केन्डिडेटनि निउसआ बेवहाय फैयो ASLPRB assam.in आव दा बेहाय नायोब्ला लेटेस्ट आपडेटआव नायोब्ला नोंथांमोना लास्ट मोनदों 18 मार्चआव फैदोंमोन निउ मोनसे बेवहाय नुनो मोनदों नाथाय दायो जेबो बेहाय गैथ'वा बेनो जाबाय 18 मार्चआव फैनाय ABUB कनस्टेबलनि सोमोन्दै आरो लोगोसे गोबाङानो नेगासिनो दंमोन जे AB आरो UB नि कनस्टेबलआ रिलिया जाफिनगोन ना जाफिना नाथाय मोनसे खोथाखौ होननो हायो जानायनि चान्स दङ नाथाय प्रेजेन्ट सिटुवेसना गाज्रिखाय बा कभिडनि थाखाय बन्द जाथ'बाय बेनिनो दायो जानायनि चान्स गैथ'वा नाथाय जायोब्लाबो मास मोननै मोनथामनि गेजेराव जानो हागौ जेब्ला प्रेजेन्ट सिटुवेसना नर्मेल जागोन आरो होनबावबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो आसाम पुलिसनि भिडिअ खालामहोनो मानि थाखाय खालामनो हाया होनोब्ला जेबो अफिसियेलि नटिफिकेसन फैया बेनिखायनो खालामनो हाया आरो जुदि खालामगोन अब्ला नोंथांमोननो जेब्ला आं माने अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन अब्लासो आङो आपडेटखौ होनो हागोन नेक्स्टआव आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय आरो लोगोसे बुजिबाय बेनिफ्राय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो बेबायदिनो आसाम पुलिसनि आपडेटखौ मोनबाय थागोन।